बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 सेप्तेम्बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुनजों अनसायजागोन, सोरजोंबा बाख्नायजागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, बयनिबो अननायखौ मोनगोन, गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै बहाबा लोगो मोनलायगोन, जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंनो हागोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, नाङा फाङा खस्थ' मोननांनो हागौ, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन, बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनो हागौ, बहाबा थांनांगौब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम, जाब्रबथायनि आसा दङ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन, सानाय सुनायबो बांनो हागौ, गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन, गोसोखौ दिनै हारसिं आरो दरसि मोनगोन, मानिबा जाहोनाव गोसोआ दिनै गिलुं गिलुं जागोन, लोगोफोरनि अनसायनाय मोननाय नङा, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, बयनिबो गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गुबुननि अननाय आरो अनसायनाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन, आयआ बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अननानै फैगोन, समाजाव दिनै गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन, जेरावबो गोजोनै थानो हागोन, बयनिबो अनसायनाय आरो अननायखौ मोननो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ट ह। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाबखौ लानांगोन, न'खराव अननानै फैगोन, गोसोनि साननायफोरा देबर नांगोन, सोरनिबा अनसायनाय आरो सुबुरुन लानांगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन।
सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन सुथुरा बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायासो बांसिन जागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन समाजाव बयजोंबो अनजागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफोरा फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोआव गोबां जिंगा फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन अदेबानि गुबुननि हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफोरा नाथाय देबार नांगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि हेफाजाब मोननानै गोब्राब खामानिखौ मावनो एबा मावफुंनो हागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा सोरजोंबा रायखोमा जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हायैयाव गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव दिनै
मानहानि जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, न'खराव अननानै फैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो गुबुनजों बाख्नाय जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। गोबां धोन आरजिनो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। बबेबा बादायलायनायाव गुबुनखौ फेजेननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।